बे प्रमद बर'नि सरकार फैनायनिफ्राय गोबां जायगाफ्राव बर'खौ होखारदों, न' बां सावनानै होखारदों, न' बां बुख्रुब सुख्रुब होखारदों। दा जोंनिखौल' मानो होखारो, मालायखौ मानो होखारा? दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब। दावराव देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै, नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि थाखाय बिनि सायाव जोङो सावरायगोन गाबोन। जोङो अफिसियेलि सावरायगोन, अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन, केस होगोन। बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। नोंसोर बे मानसिफोरनि जिबना जेबो गैखाला, बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोदना सेथे सेथे बुथारजोबदो ओंखायनो गाबोन। हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों। दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै? आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै? गाव सासे BPFनि एडभाइजार बियो। प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव, प्रमिला रानिनि नामाव नङा, गुबुननि नामाव, बेबो जोंनाव रेकर्ड दङ। वाइल्ड लाइफ मा होनो, चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस' खालामनानै साहा बागान बानायदों। बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ, दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब, बियो दिनै मानो सनमान हकारि बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै? मैयानि साना 6 मार्च 2025 मायथाइया जोंनि बर'लेण्ड हालामनि थाखाय जारिमिनारि मोनसे सान जानानै थाबाय। मानोना बे सानाव जोंनि मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नाजाथाबनानै सिकनाझार बा सिकना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो दिनै गायसननो हाबाय आरो बियो अफिसियेलि नटिफिकेसन जाबाय। बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। बिथां मानबगिरि प्रमद बर'नि दैदेननायावनो जोंनि सरकारा मोननै नेसनेल पार्क बानायनो हाबाय। 2021 मायथाइनि 5 जुन खालि जोङो रायमना नेसनेल पार्कखौ गायसननो हादों आरो दिनै मैयानि अक्ट'आवहाय 2025 मायथाइनि नैबे मा होनो 6 मार्चआव जोङो सेकेन्ड जोङो नेसनेल पार्कखौ गायसननो हाबाय। गतिके खोब रंजाथावना बाथ्रा बे जोंनि थाखाय आरो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय, बिटिआर बासिनि थाखाय मोनसे बोर जानानै थायो। इभेक्सन आरो इजेक्सन बेवहाय मोननै सोदोब दङ। जोङो जाय मानसिफ्रा BPFनि थुनज्लायनायावहाय हाग्रा बंग्रा धंस' खालामनानै दिनै बिटिआरखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों, बेफोरबायदि मानसिफोरनि थुनज्लायनायनि थाखायनो दिनै हाग्राया जोबस्रांलांदों आरो बिथांमोनखौ बुजाय आजाय दिनै जोङो लाबोफिननो हागासिनो दङ। मैया जोङो बे नेसनेल पार्कनिफ्राय 28टा न'खरखौ जोङो लाबोनानै गुबुन जायगायाव रिहेबिलिटेट खालामनायनि थाखाय बेबस्था लाबाय। बिनि सानसे सिगां 40 न'खर, बिनि सानसे सिगां 33 न'खर आरो दिनैबो गोबां न'खरा बेवहाय ओंखारख्लायबोगोन आरो बिथांमोननि राहा लामानि थाखाय हा गैयै मानसिफोरनो हा होनायनि राहा लामाखौ जोङो बानायगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जादों, जोंनि माखासे थैसोबग्रा, गावखौनो बर' लिडार होननानै बुंग्रा लिडारफोर दङ। बे लिडारफोरा दिनै बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि थांखिजों राजखान्थिनि महर होनानै हाग्रायाव थांनायनि थुनज्लायगासिनो दङ। बे जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो नायगासिनो दङ सोर मा बुंदों मा बुङाखै, फिथाइखौ गावनो। दावराव देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै, नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों। जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों। बिनि सायाव जोङो सावरायगोन गाबोन। जोङो अफिसियेलि सावरायगोन, अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन, केस होगोन। बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव। दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा। जों बहुतबार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै। आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन, बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों। मानोना माननाव गेदेर बड'फा UN ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि। बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामाखै, बेनि सायावबो जोङो सारिजारि खालामगोन। आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ, मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय UPPL सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों। बिनि सायाव जोङो
कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो जायफोरा खालामगासिनो दङ माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना गिबियाव जोङो खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेबस्था लादों आरो होगासिनोबो दं आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो होनो हायो नामा नङा होगोन बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै खिन्थु होनाया कनफार्म दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन बे एकाउन्टाव हाबजोबगोन थाखाया जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो बेनिफ्राय जायफ्रा फैया बिनि सायाव नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया बेखौ प्रटेक्सन होनायनि दायित्वआ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन आरो बै समाव जोंनि बिटिसि सरकारखौ दुसिनो मोननाय नङा बिथांमोना जोंनो हा होयैनि थाखाय जों बिदि बेबस्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै दा हेंथा दोलोनि मानसिफ्रानोथ' थुलुंगा होगासिनो दङ आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै गाव सासे बिपिएफनि एडभाइजार बियो हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव प्रमिला रानिनि नामाव नङा गुबुननि नामाव बेबो जोंनाव रेकर्ड दङ वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस खालामनानै साहा बागान बानायदों बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब बियो दिनै माने सनमान हकारि बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस खालामनानै बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै लाख लाख बर' फिसाया हा गैजाया खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों बेनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो गतिके हारिनि थाखाय बिथाङा सासे पापनि थान्दैसो सावनि थान्दै पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि बिपिएल थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाइ मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।